बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब। बाक्सानि सदर मुसलपुराव थानाय जिल्ला जुडिशियेल कर्ट कमप्लेक्सआव दिनै एनडिएफबिनि सा 11 केडारफोरा हियारिंनि गनायथि मोनबाय। दिनैनि सानाव बेल मोननो गोनांमोनब्लाबो माखासे नायबिजिरनाय खामानि थाबावनायलाय हियारिंखौ गनायथि होनानै फैगौ 3 जुलाइ खालि बाक्सानि सदर मुसलपुराव थानाय जिल्ला जुडिशियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय एनडिएफबिनि सा 11 केडारफोरा बेल मोनगोननि मिजिं दंसै। बाक्सा जिल्ला जुडिशियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय हियारिंनि गनायथि मोननायनि गेजेराव दङ बिखुनास नार्जारी, सोमखोर बसुमतारी, लंकेश्वर बर', सन्तोष बर', बिनोद मुसाहारी, सुरजय गयारी, राहुल इस्लारी, इनन बरगयारी, जलेश्वर बसुमतारी आरो एनन ब्रह्म। एडभोकेट रूपजित देनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों दिनै जेलाव थानाय सा 11 केडारफोरा हियारिं मोननो हाबाय। बारग' एनडिएफबिफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों फैगौ 3 जुलाइ खालि बेल मोननानै उदां अख्राङाव फैनो हागोन, गाव गावनि बिमा बिफा बिसि फिसाजों जयै थाफैफिननो हागोनखौ मिजिंथिदों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिया। এজনটো অলৰেডি নগেন বোলাটো এজন অলৰেডি বেলত আছে, ইন্টাৰিম বেলত আছে মেডিকেল গ্ৰাউণ্ডত। আৰু আমাৰ 6 জনৰ কাৰণে আমি মানে টোটাল 2টা কেছটো চাগে এটা ডিভিনে আল্টিমেটলি আমি যে বেল হেৰিং 2টা কৰিলোঁ, বেল পিটিশ্যন দিয়া আছিল। আৰু গোটেইখিনি শুনিছে যে 10.5 বছৰ তেওঁলোকে অলমষ্ট জেলত আছে ভিতৰত। সেই গতিকে যিটো সেই ৰিচেণ্টলি সুপ্ৰিম কোৰ্টৰ 2টা জাজমেণ্ট আহিছে, য'ত কৈছে মানে বিয়ান কুমাৰৰ জাজমেণ্টত কৈছে যে গ্ৰাউণ্ডছ অফ এৰেষ্টটো জনাব লাগে। এইটো ক্ষেত্ৰত আমি যিখিনি কাগজত চাইছোঁ গ্ৰাউণ্ডছ অফ এৰেষ্টটো তাত নাই। সেই গতিকে আমি সেইটো কৈছোঁ যিহেতু গ্ৰাউণ্ডছ অফ এৰেষ্টটো নাই, তেতিয়ালৈকে সেই তেওঁলোকক এৰেষ্ট যিটো কৰিছে ডিটেনশ্যনটো ইজ ইলিগেল, আৰু তেওঁলোকে সেই গতিকে বেল দিব লাগে। তাৰপিছত মোটামুটি 10.5 বছৰ এটা গ্ৰাউণ্ড আছিল। আৰু সেইখিনি যিখিনি আমাৰ আগতে বহুত আগৰ হুছেইনাৰা খাতুন বুলি কিছুমান জাজমেণ্ট আছে, য'ত কৈছে লং ডিলে ইন ট্ৰায়েল যদি থাকে এনেকুৱা ক্ষেত্ৰত বেল দিব লাগে তেওঁলোকে সোমাই থকাৰ পিছত। কাৰণ এটা কেছত ছাপ'জিং আজি 20 বছৰ পিছত গৈ এটা জাজমেণ্ট দিলে, 5 বছৰৰ পানিছমেণ্ট দিলে, তেতিয়া কি হ'ব? এই 15 বছৰ নষ্ট হৈ আছে। সেইখিনি কথা অলপ মানে হাইলাইট কৰা গৈছে। আৰু আজি শুনানি হৈ পেলাই পৰহিলে কেছটো ফিক্স কৰিছে ফৰ অৰ্ডাৰ্ছ। এতিয়া পৰহি যে ভলিউমাছ ৰেকৰ্ড একো নতুনকৈ আহিছে, গতিকে পৰহি ফিক্স কৰিছে ফৰ অৰ্ডাৰ্ছ। তাৰমানে 3 তাৰিখ, আজি 1 তাৰিখ, 3 তাৰিখে খাটাং বুলিতো কৈছে, সেইটো কোৰ্টৰ ইয়াত থাকিব। আমি আমাৰখিনি যিখিনি আমি কৰিবলগীয়া আছে আমি কৰি থৈ আহিছোঁ, যিখিনি জাজমেণ্ট দিবলগীয়া আছে দি থৈ আহিছোঁ। এতিয়া 1 তাৰিখ 3 তাৰিখে অৰ্ডাৰ হৈ যাব। কালি আকৌ কোকৰাঝাৰত আছে, কালি আছে, পৰহি আছে, 3 দিন আছে, 2, 3, 4 আছে। কালিলৈ আকৌ কোকৰাঝাৰলৈ যাবা। আশাবাদীটো আছোৱেই, আশাবাদীটো আমি আশা কৰিয়ে সেইবুলিতো কষ্ট কৰি আহি আছোঁ, চেষ্টা কৰিব আমাৰ থাকিব এইখিনি। বেল পালে গোটেইখিনিয়ে পাব, আমি গোটেইখিনিয়ে কাৰণে কৰিছোঁ। ইয়াতে বৰ্তমানটো 5জন, মানে 5জন 2টা কেছত 5জনকৈ আছে, 10জন আছে। এজন বেল অলৰেডি 11 জমিতে এজন বেলত আছেই মেডিকেল গ্ৰাউণ্ডত, নগেন বেলত আছে। চ' আমিতো আটাইকেইজনৰ কাৰণে কৰিছোঁ, বিচাৰিলে আমি আটাইকেইজনকে বিচাৰিছোঁ। নামটো ক'ব পাৰিম? নাম গোটেইকেইটাতো এইটো আছে, বাইকুঞ্জ নাৰ্জাৰী, স্বয়ংবৰ্ণ বসুমতাৰী, লংকেশ্বৰ বড়ো, সন্তোষ বড়ো, বিনোদ মুছাৰী বাথা। আৰু ছেকেণ্ড কেছটোত হৈছে, ইয়াত কেছবোৰ নাম্বাৰবোৰ বদলিছে আগতকৈ আমাৰ। ইয়ন বসুমতাৰী, ৰাহুল ইছলাৰী, জলেশ্বৰ বসুমতাৰী, সূৰ্য গাৱাৰী আৰু এনন ব্ৰহ্ম 10জন। আৰু নগেন বড়োটো বাহিৰত আছে অলৰেডি, 11জন টোটেল 11জন। আৰু আমি নাই গোটেইখিনি এই বাক্সা কেছত এইটোহে লাগি আছে। এইকেইটাটো গোবৰ্ধন PS কেছৰ কেছ হয়। আৰু নগেনৰ কেছটোত আমি বেল পিটিশ্যন যদিও ৰেডি কৰা হৈছে, আমি এই 3 তাৰিখে যেতিয়া আহিম 3 তাৰিখে আমি বেল পিটিশ্যনখন ফাইল কৰিছোঁ। এওঁলোকৰতো অৰ্ডাৰ হ'লে অট'মেটিক তেওঁৰতো আগৰ অৰ্ডাৰটো ইণ্টাৰিমত আছে, এবচলিউট হ'ব। সেই গতিকে তেওঁ অট'মেটিক সেইটো হৈয়ে যাব। नंगौ थारैनो दिनैहाय थांनाय 24 तारिखआवमोन मोनसे, 24 तारिखआ केन्सेल जानानै दिनैनि डेटखौ लानाय जादोंमोन 5 जुलाइखौहाय। नाथाय दिनै हियारिं जाबाय, हियारिं जानानै दा अर्डारा 3 तारिखआव होनाय जागोन। मानो होननानै बुङोब्ला बेयाव रेकर्डआ जोबोद बुरजा, रेकर्डखौ हयथ' बिथांमोना नायगोन। शर्मिला मेडामा एसुरेन्स होदों जे फैगौ 3 तारिखआव बिथांमोना बेल मोननो हासिगोन। दा बेखौनो फोरमायदों जे दिनै हियारिं जाबाय आरो अर्डारा 3 तारिखआव होनाय जागोन। थ' बेनिखायनो जों आसा खालामदों 3 तारिखआव बिथांमोना गमामायैनो जोङो उदां अख्राङाव बिथांमोनखौ मोननो हासिगोन आरो जों लोगो मोननो हासिगोन।
नाथाय बे सानसेखौ दैजो हमनो थाखाय जों गासैखौबो न'खरनिजों लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरखौ खावलायबाय गोजोन्थों। गोलाव समनि उनाव जिहेतु बिथांमोनखौ बेल मोननायनि मोनसे बा बेल मोननो थांगासिनो दं मा बुंगोन? नंगौ गोलाव सम बिथांमोना आखाइयाव हाथियार लानायजों लोगोसे आरो गोलाव सम गोथाङैनो गोथै बायदि बिथांमोना जोबथेसालियावनो दंमोन। दा दिनै जोङो बिथांमोनजों लोगोसे जोंबो बाहेरायाव थानानैनो गोबां खस्थ' खालामनायजों एक्स एनडिबि वाइल्डफेयार एस'सिएशन हिसाबै आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' दिनै गोबाङानो खस्थ' खालामदों बिथांमोनखौ उदां अखाराङाव माबोरैबो लाबोनो हागोन। दा बे प्रक्रियायैनो सोलिबाय थादों आरो खामानिफोरखौ जोङो सान हर मावबोबाय थादों एक्स एनडिबि वाइल्डफेयार एस'सिएशन हिसाबै दिनै जोङो फैयै फैयै बिथांमोनखौ मोगथां महराव मोननायनि जोङो आसायाव दङ। जों आसा खालामदों 3 थारिखआव बिथांमोनखौ अबस्से जोङो लोगो मोनगोन। बेवहाय माबाफोर जेंना जादों नामा दिनै बेलनि बाथ्राखौ मख'दों? बेबायदि बिदि जेबो जेंना गैया। बिथांमोननिफ्राय रेकर्डफोरखौ नायनो थाखाय एसे सम लादों सानसे बेखिनियानो बास दिनैहाय हियारिं जाबाय आरो अर्डारा 3 थारिखआव जाहैगोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगा जेरै क'क्राझारफोरावबो नैबे थिग बेबायदिनो बेल मोननायनि बा 35 जोन बारबेन्डि केसनि बेलनि बाथ्रा बे माबायदि जागोन? नंगौ नैबे जोंहा मुसलपुर थानाया बेयाव मुसलपुर कर्टआवहाय 27 ओमफ्राय क'क्राझार कर्टआवहाय 3 केसाव गासै 36। दा बे 36आ गाबोन 2 जुलाइ बिथांमोनखौबो बे बेलनिनो जों मिजिं दङ। हयथ' बेबो मोजाङै मोजां जागोन होननानै जोङो मिजिं थिदों। दा गाबोन मिन्थिगोन बिथांमोननि डेटआ गाबोन ओमफ्राय गाबोननो आरो तेजपुरावबो दङ। नाथाय तेजपुरनिया बेयो हियारिं बेयाव बेल जानाय नङा नाथाय क'क्राझारनिया बेल। गोजोन्थों। बेसेबां आसा बादि? हपफुलि जोङो बहुद आसा खालामदों। मानो होननानै बुङोबा गोबां सम जोङो डिसकासआव थाबोबाय आरो माखासे गाइडलाइनफोरबो फैनानै दंफैखायो। जोङो बेनिखायनो आसा खालामदों 2 जुलाइ। न'खरनि सुबुंफोरखौ मा बुङो गार्जेनफोरखौ? दिनै गोबाव सम बिथांमोनाबो न'खरनि गार्जेन हिसाबै नेबोबाय। सासे बिफाया सासे फिसालानि मोखांखौ नुनो थाखाय जोबोद आसा खालामनानै दङ। गोबां खस्थ' खालामबाय। सासे गथ' उन्दैफ्रा सासे बिफाखौ न'खराव मोननो थाखाय दाव अननो थाखाय जोबोद नेनानै दङ। बेनिखायनो जोङो सान हर खाथिनानै बिथांमोननि साननाय बिथांमोननि आसाफ्रा जाहाथे फुलफिल जायो। दिनै न'खरावहाय सासे अनजालि बिसिया नेनानै दङ जे माब्ला आंनि फिसाया सफैगोन बेखौहाय आरो सासे बिमायाबो नेनानै दं गावनि गथ'खौ माब्ला सफैगोन आंनि फिसाया न'आव। थ' बेबायदियैनो जोङो मिजिंथिदों थारैनो बेफोर आसाया मोगथां महर लायोबा 2 जुलाइनिफ्राय बियो जाफुंगोन। क'क्राझार जिल्लानिफ्राय जोंहा 36 दङ। बे 36निफ्रायनो जागायगोन आरो दिनै बेवहाय इनक्लुडिं बाथा मुसलपुर कर्टआवहाय गबर्धन थानानि आन्दारावमोन इनक्लुडिं बाथा बेवहाय 11 जन बेबो 3 थारिखआव जागोन होननानै मिजिंथि होदों। दा जों आसा खालामनाय थाबाय बेफोरो गासैबो मोनफा मोनफायै जेन' मोगथां महर मोनो। गोजोन्थों। माने जोंथ' दिनै बेल मोनगोन होननानै रंजा फैदोंमोन। गारि भारा लालायनानै जाथि खुरमाफ्रा गोबां फैदोंमोन। जों खुसियैनो फैदोंमोन आरो दा सफैनानै जों गोसोखौ निरासा मोनबाय आरो अब्लाबो जों गोसोखौ निरासा दोनथ'बाबो दा जों 3 थारिखआवहाय जोंनि थाखाय मोजां बेलआ सफैगोन होननानै जों दाबो गोसोआव रंजानाय दं आरो। आंनि फिसाज्लानि नामा इनन बरगयारि, आंनि नामा साबु बरगयारि। जोंना चिरां खज'बारि। बेसो मा बुंनो बिसोरथ' बे एनडिएफबि माबायावनो हमजादों जाहैबाय। उकिलाबो दा बिदि होनदों जाहैबाय माने 3 थारिखआवथ' बिसोरना क्लियार जाजोबसिगोन दा 4 थारिखआव नोंसोरो मोनलांनो हागोन बेबायदि बुंदों आरो। 4 थारिखआव ओमफ्राय आं बुंदों आरो जोंथ' गोरिब सार न'खर सार दा थांनो फैनो भारा गैया मा गैया बिराद दिगदार जायो गोजान जोंहा जायगायाबो होननानै दा अब्लाबो जोङो माथो खालामबावनो मोनसे आयेननि उनाव थांनांगौ हिसाबै जोंथ' एसे नेथ'नांगौ जायो। दै जखा नङै एसेयाव जों 11 बोसोरखौ नेबायबा बे सानसे साननैयाव जों मानो नेनो हाजानो। फिसालाखौ गेजेराव नुदोंना नुवाखै? फिसालाखौ गेजेराव नुदों। जों थांबाय थायोमोन आरो थांबाय थाखायो। बबे जेलाव दं? लख्रा जेलाव गुवाहाटि एनआइआव जोङो बोराय बुरै थाङो एखनबा आरो बिहामजोखौ लानानै थाङो आङो। ओमफ्राय बिसौखौ लायै बानानै स्टेसननिफ्राय कर्टसिम कर्टनिफ्राय स्टेसन आं बायै गोरलैनिफ्राय खिथाहैनाय जादों आरो। दा बिमा फिसाजोआबो दा दाख्लै खनसे फैदोंमोन गाबलाय लांदों बिफाखौ नुनो थाखायनो
दस्राना आफा होनो बाबा होनो जोंहाबो मोनसे बेहाबो सिदा दं जाबाय नालाय जोंनि बाबाया मानो बिदि दाबो गबोआ दिनैबो फैबावदों आरो दा दिनै रंजानो फैबावदों आरो आं होनदोंमोन दा थांसै आबै गोबायबो मायोबो आं थांगोन दा फैदों आरो दा गोबां मानसि फैदों आरो बिनि बिहाव नैबे बियायबो फैदों आरो बिनि बिजामादै सानै आरो फिसाजो सासे आरो गुबुन फैफाबावदों आरो रंजानायजोंनो फैदों आरो दा रंजायोमोनब्ला जोङो दिनै मोनलाङोब्ला मा जोङो मोनसे एसे खानाबो जोंहा एसे सानलायदोंमोन आरो बिदा फंबाय ज' जाथि बाहागि बेबायदि सानलायदोंमोन आरो दा जों दा रंजानायाव दा जों बेखौ दोनथ'नांगौ जाबाय जुदि गोलाव समनि उनाव नोंथांनि फिसालाया उदां अख्राङाव फैगोन बिटिआरनि प्रमद बर' आरो आसाम सरकारनि नाजानायनि गेजेरजों दा बे समाव मा खालामगोन बिथांमोनखौ जिहेतु 3 तारिखआव जिहेतु बेलनि बाथ्राखौ मख'नो 4 तारिखआव न'खराव दैथायहरनायनि मोनसे बाथ्राखौ बुंदों बे समाव सरकारखौ मा खालामगोन सरकारखौथ' माथो सरकार जुदि गहोबायब्लालाय माथो बिसोरखौ मोनसे माबानांगोन मा होनो मान सनमान होनांगोन सरकार जुदि गहोबायबा सरकारनि जुदि बेखौलाय जोंनो माथो सरकार जे जा सरकार दं बे सरकारजोंनो जोङो अननाय होनांगोन बिसोर अननाय होबायबा बेनो